আপনি রিক্স তাবক সরকার জুড়ছ ব্যবস্থা খাই যে হলাই সরকার বনো রিক্স মালা নাই তাবক এই যে দুর্ঘটনা হইন তহলাই नुगैमानखाना हास्तिनि लुकुरक साब्रुम डिभिजननि पूर्व मनोबंकुल एडिसि विलेज बाय खबजाक असिन चंद्रपारा ताई गोविंदपारानि साइड फेमिलियो ताबुक फानो फेरां जातिनि कानेक्शन गरै हायनि बागै अ गामिनि लुकुरक बयनि गामियाव थांगै हुक लाइन बाय मोबाइल चार्ज रमानि थाग्लियाखु फियाबा ताबुक सुंमंग आचैखा लुकुरकनि खुगो हास्ति हापां नुगैबो नुगिया हाय तंखा हिंके एबा ओ साइड फेमिलिनि नक गानातै फेरां जातिनि लाइन टंगैबो कानेक्शन रैया ओंगै ओ हाताय कर लामा गानाओ हुक लाइन बाय मोबाइल दै टर्च लाइट चार्ज रोमा जराओ कुबै नो देरा खर ओंगै थैका हिंके आबुनि बाजा साबु नानाय सुंमंग आचैखा ताबुक लुकुरकनि खुगो कारेन्ट बाय जे व्यवस्था खाई दी होनी सामानि ताबक जे सरकार साइ दं जे पाराबै कारेन्ट सजा किन्तु जों ताबक नुइ दं जे पाराबै जों ताबक मेला खस्थ होइन दं सिनि पारागो ओइन थारबाय जों इ सरकारनो सानि मोसौबो जेफु सरकार फाय आइफु साव जे गाम रोनाय दै लोंनाय गाम रों सब किसु गाम रोनाय सा ताबकलाय कुनु जे जिया ओइन थारबाय जों इ सरकारनो जों डाइरेक्ट सानि मोसौ जे सिनि पारानि बाय एक्शन लानि बागै तामानि हलाय जों आर खालाय जों खस्थ होइन दं मोसौ गिया सुंमंग ताबुक लुकुरकनि खुगो बियां थांका हास्ति हापां दै सेंट्रल हापांनि कक रिमानि कग्रक सबका साथ सबका विश्वास ब्यूरो रिपोर्ट स्रांचाती।